फैलाव मोसाहारि आंनि आदा जायोमोन। ओमफ्राय बिथांनि न'आ 1 नं सनापुराव। ओमफ्राय बियो जों दा आमाइमोननाव ज' थानानै फरायोमोन। हजों स्कुलनिफ्राय थांनो गोजान जानालाय बेनिखायनो जों सानैबो ज' आमाइमोननाव थानानै हाबोमोन। बिथाङा मा आनजाद होदोंमोन? बियो PU आनजाद होदोंमोन। बियो PUआव दाख्लैनि रिजाल्ट मोन्दों। रिजाल्टखौथ' गाव नुलाङासै, जायखिजाया बिनि रिजाल्टआ 63.8% मोन्दों। ओमफ्राय टटेल मार्कआ 319मोन। मानि थाखाय नुलाङाखै बिथाङा? बिथाङा सारअन्थाइ गावनानै रुंसारि जालांबाय, थैलांबाय। माब्ला जाया? माब्ला जायो, मास मोननैसो जाबाय खोमा। बिथाङा जिउआव माबा मोनसे थांखि दं होननानै नोंथांनो फोरमायोमोन नामा? थांखियाथ' बियो आंनो खोन्थाबाय थायोमोन, जेब्लाय बियो टिचारनि प्रफेसार बा माबा मोनसे हाइ स्कुल लेभेलनि बिदि टिचार जागोन होनना बुङोमोन आरोना। बियो खहायाथ' बिराद खहा जाबाय। बिमा बिफानि साननायाव खहा जाबाय, बिनिफ्राय गावनि थांखियाबो खहा जाबाय। बिनिफ्राय खस्थ'यै बिमा बिफाया बिराद खस्थ'यै फोरोंबोदोंमोन, गावबो नाजाबोदोंमोन। मेट्रिकआव बियो 73% मोन्दोंमोन। ओमफ्राय दा बियो मोजाङैनो फरायबाय थादों। ओमफ्राय जेराव बियो फां फुंबो नङा, गुबुन बायदि माबायामोन। बिनिफ्राय मोजां, बिराद खहा जाबाय। जों सानैजों ज' थायो, सानैजोंनो ज' फरायलायो, गासै बाथ्राखौ सेरखायो। बिराद मोजां आरोना, दस्रा बायदि बयजोंबो मिलायो। बुंनाङा आरो, बयबो बिराद मोजां आरो मानसिया। थिननायाथ' जेबो थिना, जायखिजाया बियो गावनि थांखिखौ गाव जाफुंजानो लुगैयो। आरो आंखौबो बुङोमोन, खामानि मावनानै दाजा, फां फुं दाजा, बिदिनो फरायनायफ्राव गोसो हो मा होनो बुङोमोन। गुबुनजों बयजों मिलायनानै था। आरो बियो बुङो, न'खराव एथ'बांथ' जोंथ' गैजाया नालाय, एथ'बां हाइ लेभेल नङा, जायखिजाया गैजाखायानो, जेबो गैजाखायानो। बिमा बिफानि ओरैनो खामला हाजिरा मावनानै जाबोनाय। बेनिखायनो गाव आदाया जिखिनिया गाव सानोमोन आरोना, टिचार जानोबा मोनसे मा होनो गभार्नमेन्टनि साख्रि मावनानै बा माबा मोनसे जब मावनानै बियो गावनि न'खरखौ सालायनो सानोमोन, गावनि लाइफखौ दैदेनलांनो सानोमोन। जास्ट आं दा बे आदानि साननायखौ एसे जाफुंहोनानै आं जेसेबांनाखि हागौ बेखौ नाजानानै जाहाथे आं आदानि बिमा बिफा बा आयंमोन बेखौ एसे नायनो हायो, आं बेखौनो सानो आरो। दिनैहाय आं इसोरनाव बेखौनो आर'ज गाबो, जाहाथे आदाखौ सोरगोआव आलो गोजोन जायगा होथों, जाहाथे इयुनाव मोजाङै बेफोरबायदि दाजाफिनथों, फिन जोनोम मोनफिनोब्ला बेफोरबायदि दाजाथों, बेखौ आसा खालामो।